Hey, logofer gera benar na sebegara gar lain serang be nihirफोरखौ नायदो गारि गोजा आरोना बिजा आंनि गोसो आं मैया लाबोदों मैया दुबाइनिफ्राय लाबोदों आरोना नोङो माबा लाबोदों कन्टेनार मोनसे बे मा बुस्थु आंखौ हमनो हायासै लोगोफोर I love Taralamso हेल' लोगोफोर खुलुमबाय गासिनिबो गोदान मोनसे भिडिअआव जोबोर गोबावनि उनाव दिनैसो ब्लग बानायदों आरोना आंखौ ससमा गाननानै बोरै नुदों नोंथांमोना मोनसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय माथो आं गुन्दा लिदारसो नुखादों आरोना आंखौ गावखौनो गाव दा जों माने थारालांसोआव थांनो नागिरदों आरोना नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायलांबाय था नै बिदि नङा आरोना दा माने लाजिदों नोंसोर ब्लगाव ओंखारनो दा नोंथाङा मोननैसो मोनथाम खोथा बुंनानै होदो फै जों थांनो थाखाय बहुत एक्साइटेड जों आदाखौ नेनानै दं आरोना दा बेखौल' नेगासिनो दं आरोना दा आदा फैबानो होलांसै जों माने दा एसे फटक साफायनो फैदों आरोना आंखौ बोरै नुदों लोगोफोर मोजां ना हेल' नोंथांमोन खुलुमबाय गासिनिसिमबो गोदान मोनसे भिडिअ बयनिसिमबो फिन खनसे दा नै आयं फैनायखाय एसे स्टप खालामथ'दोंमोन आं ब्लगखौ जों माने एसे थाबायनानै फैदों आरोना नै दुब्लिथिं भिउआ बोरै जादों भिउआथ' बारा मोजां नङा जोंनिथिं दा इन्ट्र'खौ खावसे होबावनोसै खावसेयाव आयं फैनानै एसे लाजिनानै स्टप खालामथ'दोंमोन आं हेल' नोंथांमोन वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल गिबियावनो मिस्टार मिक्सार ब्लग इउटुब चेनेलाव गासैखौबो इजा खना जा बयखौबो बरायहरनाय जाबाय आरोना नोंथांमोननिसिम दा आं नै जोंना लाथुबाया फटक साफायनो होनबाय थानायखाय आं मोननैसो साफायनानै होनि बिदिनोसै आरोना नै एकदम मोनसे ड्रेसखौनो गानबाय थानाय उफाय गैया गोरिब मानसि फैसा गैया आरोना नै जोंना जार्सिसो गानबावदों जोंना दा बिदिनोसै उफाय गैया गोरिब मानसि नोंथांमोना सापर्ट होमबासो आंबो माहाजोन जागोन नै जुथायाबा हावलादसो आंनाथ' अबस्थायानो गैया आं देखायथ'ला आं लाजियो माने दा मा देखायगोन लाथु दिनै एसे फोरमायहरदो मा दं एबारथ' 51 ना आगोल 50मोन मा नुयो देखायनोसै जिखुनु जाया सोर सिंगार फैगोन बेफोरखौ सब देखायजोबगोन कार्बि रक स्टार रेप सं मा गानफोरानो बिसिनि गानखौ खोनाबा एकदम बारला बारलि बेफोरबायदि आद गान खनो आरोना आं बेफोरखौ देखायजोबगोन नायबानो जाबाय रक देग्लाय फैगोन ना फैया माने एबार बारा आगोलथ' बुहुत स्टेटासफोर नुयोमोन आरोना दा देग्लाय एकदमबारे फुरा स्टेटासबो गैया माबो गैया एसे फिसा जादों आरोना KYF दा थांबा मिथिगोन बेसेबां गिदिर दा जों बेखौनो नायनो होननानै थांगोन आरोना आखाइफोराबो साला जोब्बायलै जोबोर गोबावनि उनाव दिनैसो ब्लग बानायदों आरोना बेफोरबायदि दा ब्लग बानायैयाबो गोबाव जाथारबाय ओंखायनोथ' आखाइ सादों माने आया जेबा मोननैसो खोथा बुंबावदो दा बुंगोन लामायाव ना होमबा मा बायगोन जों दा आं मायाव लाखि बेहायनो देखायगोन गारि सिङावथ' लाया आं लोगोफोर माने आदामोनाबो लाजियो आरोना एसे ब्लग बानायबा ओंखायनोथ' आं गारि सिङाव लाथ'ला जिखुनु जाया नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायनानै बोरै नाङो कमेन्ट मोनसे खालामनानै खोन्थाबानो जाबाय जोबजासे नाय आरोना होमबासो जमिगोन जोबजासे नाय होमबासो जमिगोन लोगोफोर दे होमबा लोगोफोर देखायलांजोबगोन लोगोफोर सब कम्बल साननै मानि थाहैनाय जागोन फुरा सोजोब्बाय आरोना आं दा न' सिङाव दंफैयो नै बिजा आं मबाइल चार्जारखौबो सोनानै लांसै मायाव थांनो नागिरदों बुंनानै हो लाथु फुरा जमिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय था दिनैनि ब्लगखौ फुरा रेडि एकदम जसाव आरोना दा बोरै नांदों सोरजों थांनो नागिरदों बुंनानै होदो खेबसे फोरमाय लावरा जांगिला मिक्सार सोमदोद एकदम जोबोद गोबावनि उनाव दिनैसो ब्लग बानायदों एकदम मा बुंनो मा मानो जालांबाय दा सिंनिफ्राय एसे ब्लगफोर बानायबाय आरोना दा नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामनानै होयो आरो एसे सेयार खालामलायदो आरोना आंनाबो एसे बेफोरबायदिनो भिउ फैनायनि नामाखि आरोखि दा देखायलांजोबगोन जेसेबां हायो आं मायाव भिडिअ लानो हायो आं बेहायनो देखायगोन दा थांनाया जों कारजों थांगोन आरोना लोगोफोर कारजों है बाबु दे पुष्पा देखायलाय खेमसे पुष्पा दे पुष्पा देखायदो दे दे बोरै बे पुष्पाखौ बोरै थोद चाललायो नै बाबु दा जों आदाखौ नेनानै दं एसे गोबावानो जाबाय नेनाया
दा नैबेफोरखौ सब काराव सोजोबनांगोन ना आदानि गारियाव बिदिनो आरोना मा देखायलांनाय जायो डाइरेक्ट डिफुआवनो भिडिअ बानायगोन डिफुआवनो डाइरेक्ट आगारगोन आरोना लोगोफोर मानि थाखाय होनबा बे फुरा 5G फ्रि एमबि आंथ' लाइनाव थांनानैसो आगारबाय थायो न'निफ्रायथ' आगारनो हाखाया ओंखायनोथ' डिफुआवथ' फुल 5G ना बेहायनो आगारखानाय नोंथांमोनहाबो नायनानै सापर्ट होबानो जाबाय आरोखि ना मा बुङो लोगोफोर 1 minute later. जोंना खारा मोनफैबाय आरोना नै सब बुस्थु दा जों थांसै बुरि इधर देख अच्छा एक्ट्रेस नै फैबाय आरोना गारिया एले आदाया फैबाय दा बेफोर बुस्थुफोरखौ सब बेहायनो सोजोबनांसिगोन दा जायगा मोनबा देखायनोसै 2 hours later. गेट मोनफैबाय दा इजा होलांनांसिगोन आरोना जों दा फैयैसिम मोनफैबाय एले बेहाय नागिरा आं एकदम बेलेग साइडथिं दं नै एले कार दं नायनानै ला मोनफैबाय फैयै दा जोंहा देखायलांबाय थानोसै नै नै आगोलाव सानै दं दा जायगायाव मोनबा डाइरेक्ट आरोखि नै गेटआ तारालांस' मोनफैबाय जों दा एसे काम तो तारालांस' फेस्टिभेल KYF जालायनो लोगोफोर जों दा मोनफैबाय आरोना नै जायगासिम जों दा हाबलांसै अब्लासो जोंबो नुहैगोन दा नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै ब्लगखौ नै जों दा बेसे मोनफैबाय आरोना नै बेफोरबायदिसिम दा नोंथांमोननो देखायलांजोबगोन जेसेबां हायो न'निफ्रायनो भिडिअ बानायनानै फैखादोंमोन आं दा कन्टिनिउ खालामफैबाय लोगोफोर जों नैलाय जायै लोङै एसे ओंखाम जानानै फैबाय आरोना दा आदामोना गारि दोनदों खनायाव दा नायलांबाय थांसै आरोना नै लोगोफोर गेटआ बेनो आरोना जोबोर हेभि लाइटफोरा दा फुरा बेकग्राउन्डआव फुरा मिउजिकल' आरोना बारनांदों मोनफैनानै इजाबो गान खननाय प्रग्राम जागासिनो दं आरोना स्टेज देग्लाय बारा मानसि गैया आरोना दा नायलांबाय देखायलांबाय थागोन जेसेबां हायो फुरा एकदमबारे बारा मानसि गैया देग्लाय दे मोसा सिंगार सोर फैगोन जेबखौनो मिथिया आरोना लकेल सिंगार इजा देग्लाय बारा मानसि गैया सानदोंमोन आं बा मानसियानो मानसि ना आयौ जि साइज सिख्लाफोर फैदों फाग्ला जाखाबाय बिजा मा नै बेफोरबो दंजोबो ना गेस बिलुन दा नै जा आदामोन दं आदा बाजै फुरा मानसियानो मानसि जमिथारदों इसानिया फुरा इन्ट्रेस्ट जमिबाय आरोना बहुत गुसु ना पिंक गुसु नाङाखै दा मानसिफोरा जाब आरो फुरा गरम इजानै मेन स्टेजाव होलांगोन मा देखायनाय जायो देखायजोबसिगोन आरोना जों दा फैयै नै बेफोरबायदि ओमफ्राय आइ लाभ तारालांस' होननायाव मोनफैबाय आरोना बे जायगायाव दा जों स्टेजथिं थांगोन नङाबा मा देखायनाय जायो देखायगोन आरोना नैबे जानाय नै बै जा मानसिखौ नाय आयौ मानसियानो मानसिखा पाग्ला गोगो मानसि नै जानाय ओरैबायदि मानसि दखानानो दखान हिसाब गैयै दखान गादागाद होनलायनाय आरोखि आइसक्रिम नङा बे जुखामसो दा दामफोरा गोगोम दाम बिगोन आरोना बेखौ दा नैबेलाय बिजा फुल लडेड होननायसो जादों बे कार्बि युथ फेस्टिभेल होनलायलायखि नै ज' कार्बि सिख्लाफोरल' नुयो लांजागोनलै मोनबा आन्दायलाजोब्बाय नै बिजा ट्रेडिसनेल क्रेप मानसियानो मानसि आरो सिंगारफोर फैबाथ' गोगोम मानसि आगोलथ' आन्दायलायनायसो आरोना दा सिंगार गैयैखायसो गाद्रा सिंगार फैगोन आरोखि ना बैजा माबा फेशन श'फोर जागासिनो दं खोमा नायदो लड़ा खाथ' माथो ना मासे देन्जार माला नुफैनाय
न'आवनो थाबाय था नोंसोर न'आव था न'आव था सानसे हरसे अबाव खि नुनो बेयावलाय नै नाय डिपार्टमेन्ट अफ नो नुबाय फाग्ला जाखागोन आरोखि नै बिदिनो फुरा गारिफोरनि माबाफोर एसे फरायनाय नै बेखौ एसे फरायनाय रोङोबा आरो ना फरायनानै नायबानो मिथिगोन आरो ना नै खारदमलायनो खारदममोनलाय खारदम माने खुलुमबाय बिदिबारे मिनिट नामा दे मिनिलाय बा नै बे बलेर' गोदान ओंखारनायखौ बेहा बन्द' बन्द जाबाय बलेर' गोदान ओंखारनाय बियो बलेर' स्करपिय' जागोन दां स्करपिय' गोदान ओंखारनाय बियो बे बन्द जाबाय जों दासो मेन लकेसन सफैनाय जाहैदों आरो नङा होमबा जों नैलाय डिपार्टमेन्ट अफ इनभाइरनमेन्ट एन्ड फरेस्ट नो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल नैलाय नाय डिपार्टमेन्ट अफ इकनमिक एन्ड फरेस्ट कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल KSSC मतलब कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल है कि नहीं इधर एंट्री के लिए इधर है रास्ता मेंबाय गाल जों सच आयु सच मोजां साजायदों खेव बे नैबे मामा दै खारं फिथाइ बे खारं फिथाइखौ नुफेरदों ना नोंसोर मालाबा नै खारं फिथाइ जों गोदो जों गेलेबायोमोन आरोखि मा होनो आरो बेनिफ्राय भिउआनो भिउ मजायानो आलदाखा नै ओइ नागाद फाग्लाफोर नाय बेफोरो माबा चन्दन दंफां बेबो चन्दन दंफां आरोखि ओमफ्राय बेफोरो गावसोरनि माने डिउटिनि आरोखि बै मैगं नुफेराखैबा नैबे आदैया लिडारमोन दै जानि आदै जायोमोन बियो ओमफ्राय जा मा दं हाजोनि बेगर दंलाबायो बेफोराव नै बे दं बेफोराव दंजोबो आरोखि ओमफ्राय नैयावबो दंजोबो आरोखि ओमफ्राय नैयावबो दं आरोखि दंलाबायो आरोखि नांगौबा मोनगोन आरोखि एसेबाथाय दंफां फुलिफोर नै जि काटनो ओमफ्राय नैबे माबा गयनि माबा बे गयनि बिगुर फरेस्टारफोरनि आरोना बे लोगोफोर दा बै बन्दथ' खालामबायमोन आदा सासे फैफादोंना जों दा बेलाय बेनो जोंखौ सोबाय आरोना फुरा बन्दसो नै बेफोर बेलाय बेनोखि जों दा बेहाय फटक साफायलाबायगासिनो दं आरोना नै बेलाय बे फरेस्टारफोरनि माबा देखायग्रा बानायदों आरोना दहाय हाबनानैथ' देखायबाय जों दा बाहेरायाव दं नै बेहाय फटक साफायगासिनो दं फुरा लाइटिं साइटिं होनानै दोनदों जोबोर मोजां बानायदों आरोना जों दा बेहायनो फटक साफायगासिनो दं होनदोंमोन दा जों बेलेगावबो थांगोन नोंथांमोनबो देखायगोन नोंथांमोना नायनो हागोन फुलखौ बोरै साजायदों नैबे मा बुस्थु आं बेखौ हमनो हायासै लोगोफोर खिन्थु आं देखायबाय नोंथांमोननिसिम फुलफोरखौ नाय माबोरै सांगा बानायदों दिनै फुरा निहिरा बोरै फैदों नाय ओरैबायदि निहिरा आरोना एकदमबारे प्रग्रामसिम दाबो मोनहैयाखै बेरायखौनो हालाय आरोना लोगोफोर बेहाय दा जों दाबो मोनहैयाखै गाननानै लानां बोरै नुयो जों दाबो प्रग्रामाव मोनहैयाखै आरोना जों दासो बेसिम मोनफैदों थांनायानो जायाखै बिजाब माबा मामि दं नोंथांमोननो देखायनि आं र' मा दं ओइ बिजाब माबा मामि दं माथो नै मा दं जा दै गग्रा जायगा दं मैदेर बिजाब फुरा हेभि दं निहिरा फाग्ला बायदि निहिर जाखाबाय आरोना नै फुरा
गाड़ा गाथ होनलायनायसो जादों बे निहिरफोरखौ नायदो जों दा टाइमाबो जाबाय दा नै एलाय जोंना भाइनि दखाना दा भाइया एलाय बिसोर सानैखौ हाजिरा होनानै दोनदों आरो ना जोंना बाबुआ हाजिरा लाजिनो मोखांखौ दिबाय मोखांखौ हाजिरा मावदों जानानै लेबार बायदि थाना जाम्बा सिस्टेम बायदि बिजा फुरा दखान आरोना नै आरो निहिराथ' फाग्ला गाज्रि गगा मोनसिगोन नै बै जा मानसियानो मोनसे आयु एम्फौ मानैसो Mosumbit kah? Jus gelado Mosumbit नै kah? जुस लोङोनो बै जानाय मानसिफोर आयु नुहुरला नै निहिरजों नुहुरला नायलाय ए बिदिजों बोरै जानांगौलै थ' दिनै बे मेन स्टेजावबो प्रग्राम गिदिरा जोब्बाय आरोना जों थांनाय जायासै दा गाबोन देखायफैफिनगोन लोगोफोर जानाय माने एसे गरायनानै गारमाय स्टार्ट जाबाय न'आव थांगासिगौमोनलै बिराद जाम सथिबा आथिं होनो जायाखै मोना दहाय ओंखारदोंमोन जों माबायाव ओंखारदोंमोन र' टाइम मोनायनि र' आयु दुर जासिगोन जों दहाय एकथायाव ओंखारदोंमोन नै 1 घन्टा जासिगोन दाबो जों दाबो सहैयाखै ना ओइ जा मानसि मानसि गाडाखै गाबोन सिंगार देखायनो फैबावगोन दिनै आदित सिं नामा अरिजित सिं ओमफ्राय सासेया माबा फैगोन खोमा डिमापुरनि मम'गाला आजि खायसाबि मयला गा मम' न'आव थांसै आरो गाबोन फैलायगोन बा बेलाय आरो खाथिसो जोंलाय हाला जों दुबाइ बायदियाव जों सा लाना फैनोसै नङा होमबा बागावनो थादों बेलाय आरो गोसोबानो नों कबि लोंग्राव फैलाबायो मेन स्टेजाव प्रग्रामा जोब्बाय आरो ना ओंखायनो जों थांसै दा माने गाबोन सिंगार नायनो फैगोन बे आइसक्रिम फानदों आरोखि आइसक्रिम नै बे आरो सिख्ला आरो आंनि आरो बियो ओमफ्राय बेयाव एसे नायनो हागोन डेक'रेसन नै बे टयटानि सिम्बल दं आरोखि टयटानियाव माबा गारि दं टयटानि दं आरोखि बेयाव एभेलेबल दं गारि नांगौ आरोखि बेयाव हाइलेक्स नांगौ ना मा नांगौ नै ओइ हाइलेक्स दं बेलाय नै हाइलेक्स दं नै हाइलेक्स गारि गोजा आरोना बिजा आंनि गोसो आं मैया लाबोदों आं मैया दुबाइनिफ्राय लाबोदों आरोना नोङो माबा लाबोदों कन्टेनार मोनसे लाबोदोंमोन कन्टेनार माने दिनैनि ब्लगखौ बेनो फोजोबसै आरोना नोंथांमोना नायनानै बोरै नांदों बैखौ एसे देखायदो बेखौ लाटखौ एसे देखायना ओमफ्राय गेटखौ आरोना ओमफ्राय बे फोजोबसै गाज्रि गाज्रि मोनलायनांला गाबोन देखायफिनगोन सिंगारखौ सोर सिंगार फैयो खेमसे जों फिन खेमसे जागोन आरोखि दा नै गेटखौ खेमसे नायनानै लाबावदो माने बेटारिबो बारा गैला आरोना ओंखायनो ब्लगखौ फोजोबनो सानबाय आं दिनैखौ ना मैयासो नै एकदम निउ ब्रेन्ड निउ नै गेटआ दा नै गेटखौ खेमसे नायदो बेनो आरोखि गेटआ जों दिनैनि ब्लगखौ बेहायनो फोजोबसै गाबोन फिन खेबसे लोगो मोनहैगौ नायनानै बोरै नांदों मोनसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय नै सिख्लाफोर सानैसो देखायलांबावना ओरैबादि साइज आरोना समायना इस्राम पाग्ला जाजोबखायो जोङो माने आंथ' गोसो लानो दे लोगोफोर बाय